खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 19 जुन 2023 बाराया जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। इन्डियान आर्मिनि हानजाया नर्थ सिक्किमनि सुंटाङाव लेन्डस्लाइड जानानै लामा ब्लक जाना थानाय आरो नांथाना थानाय गासै 30निबो बांसिन दावबायारिफोरखौ रैखा खालामनानै बिसोरनि थाखाय जानाय लोंनाय थानो थाखाय जायगा आरो उन्दुनो थाखाय जायगाजों लोगोसे मेडिकेलनि फेसिलिटिबो सुबिदा होनाय जादों। साननि समावनो उदाङै सानै आइजोखौ गावथारना गालांदों। दिल्लीनि आर.के. पुरमनि आम्बेडकार बस्तियाव मैया फुंनि समावनो साथाम दुथां सुबुंफोरा सानै आइजोखौ उदाङै गुलि गावना बुथारना गालांदों। गुलि गावजानाय सानै आइजोफोरखौ फाहामसालिसिमबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। रिपर्टनि बायदिब्ला गुलि गावग्राफोरा सानै आइजोनि बिथाखौसो गुलि गावनो नागिरदोंमोन, नाथाय बिसोरनावसो गुलिया नांदों। गुलि गावग्राफोर आरो आइजोनि बिदाजों रांनि बाथ्राखौ लानानै दाङाबो जादोंमोन। बेहायनो गुलि गावनायाव बे जाथाया जादों आरो दायनिगिरिफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बे समाव दायनिगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। थैनाय सानै आइजोफोरनि मुङा जाबाय पिंकी 30 बोसोर बैसोनि आरो ज्योति 29 बोसोर बैसोनि। गुबुन हमजानायफोरनि मुङा जाबाय अर्जुन, माइकेल आरो देब। आसाम इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट बिफाना गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव बुरलुंबुथुर दैमायाव दै बारा जानायनि जाहोनाव बुरलुंबुथुर दैमायाव गुवाहाटीनिफ्राय नर्थ गुवाहाटीसिम थांलाय फैलाय खालामग्रा नावनि सार्भिसखौ टेम्परारिनि थाखाय बन्द खालामथ'नाय जादों आरो बे थांखिखौ पेसेन्जारफोरनि रैखाथिनि थाखाय लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे खास्रि बिस्रि आरो इनाय बानाय जाथाय गावनि क्लासमेटखौनो अरजों सावनानै इनाय बुथारदों। आन्ध्रा प्रदेश रायजोनि बापाटलायाव 10 थाखोनि सासे फरायसा गथ'आ गावनि क्लासमेट लोगोखौ पेट्रलजों सारनानै अरजों सावनानै इनाय बुथारदों। जेब्ला फुंनि 7 रिंगासो समाव बेसोर सानैया टिउसनाव थांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनाय फरायसा गथ'नि मुङा जाबाय उप्पाला अमरनाथ 15 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा दुथां लोगोनि मुङा जाबाय वेंकटेश्वर रेड्डी। रेड्डीजों आरोबाव गुबुन सानै लोगो दंफायोमोन, नाथाय बिसोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। अमरनाथ आरो रेड्डीनि गेजेराव मा मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। बे समावनो बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव आन्ध्रा प्रदेश पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो दुथां लोगोखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जागोन होननानै पुलिसआ रादाय होनाय जादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां अखा हानायजों दैबाना जागासिनो दङ आरो बे दैबानाजों गोबां सुबुंफोरा गाव गावनि न'खराव संसार जानो हायाखै, अदेबानि गाव गावनि न'खराव ओंखाम जानो हायाखै, उन्दुनो हायाखै, मानोना बिथांमोननि न' सिंफोराव दैया लोमसावजोबदों। बेबायदिनो आसामनि बाक्सा जिल्ला, बरपेटा जिल्ला, बङाइगाव जिल्ला, चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लायावबो बोथोर बिफाना हाइ एलार्ट फोसावनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय थिरेनपारानि जनालि पार्कआव बिलनि खोमसि समाव लेन्डस्लाइड जादों आरो बे लेन्डस्लाइड जाथायाव हाया मुख्तार आलीनि न'आव गोलैसिननायाव मुख्तार आलीया जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सानै सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनाय मुख्तार आलीनि न'नि साखाथियाव गंसे फेक्टरि दंमोन आरो जोखोम जानाय सानै सुबुङा बे फेक्टरियावनो खामानि मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।